खोनानायाथ' खोनादो थिकादारनि मुङा आलमा बसुमतारी होननानै खिन्थु मावदिया आरो खामानिखौ आद्रा मावनानै थांफिनबाय। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि साखाथिनि ठेकेदार आलमा बसुमतारीनि जाख्ल'नाय। उइन्टार सिजन 12 आरो 13 साननैनि हाबाफारि लानानै बिटिसिआव एसेम्बलि जानानै थांदों। दा बे उइन्टार सेसननि बे एसेम्बलियाव माखासे रायजो राजानि गेजेराव आं खेंफोरथि होनांगौ होननानै सानदों। नंखायनो आं खेंफोरथि होनो सानदों मानोना दानि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोना जि धरन खोथाखौ बुंबाय थादों, गोबां धरननि रायजोनि गेजेराव नंखाय खोथाफोरखौ माने बांसावनानै गोबां धरननि खामानि मावनो हादों होननानै बिथांमोना बाथ्राफोरखौ बुंबाय थायो। नाथाय जों 12 तारिखनि जिथु एसेम्बलि बे एसेम्बलिनि गेजेरजों जों माखासे कुइसन लाबोदोंमोन आरो 13 तारिखआव माखासे जों कुइसन लाबोदोंमोन। बेहाय जों स्पष्ट बिथांमोननि माखासे जोंनो डाटा होनायनि गेजेरजों जों हमदांनो हादों आरो बुंनो हादों। आंनिफ्राय आङो मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बिथांमोना प्रत्येक माने मिटिङावनो बुं बा माखासे जों सोङोब्ला बिथांमोना बुङो जे बिटिसिआव थानाय गोबां बिटिसिनि सुबुंफोरनि थाखाय गासै बिथांमोना बुंदों जे टटेल हाखौ बिथांमोना होनो हादों होननानै बुंदों। जे आंनाव मोनसे डाटा दङ, बे डाटानि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे बिथांमोना ओरैबायदि बुंदों टटेल हाखौ बिथांमोना गासै माने 2,59,874 जन बिथांमोना नैबे डाटाखौ जोंनो होदों। बेनिफिसारिफोरनि लिस्टखौ बिथांमोना होआखै, बे डाटाखौ होदों। बेहाय जों नुदों जे रायजो राजाफ्रा बिजिरबानो जाबाय जे बिथांमोना बायलाय आरो फानलायखौबो बिथांमोना नामजारि खालायनानै बिथांमोना पाट्टा होबाय होननानै बुंदों। बिफानि सम्पतिखौ सोरबा गावनि फिसालानि नामाव सोरबा न'खरनि नामाव बिथांमोना दानस्लायना होनायखौबो बिथांमोना पाट्टा होबाय होननानै बुंदों। रिक्लासिफिकेसन बिथांमोना बेखौबो गावसोरनि माने पाट्टा होदों होननानै बुंदों। दा अब्ला रायजो राजाफ्रा बिजिरबानो जाबाय। बिथांमोना जिथु फिगार होदों 2,59,800 जिथु 74 जन होबाय होनदों, बिथांमोननि गेजेराव जों नुदों गासै 26,775 बिथांमोना रिक्लासिफिकेसन आरो माखासे बिथांमोना जायफोरनो माने बिफानि नामाव फिसालानो दानस्लायना होनायखौबो बिथांमोना बिदि होदों होननानै बुंदों। नंखायनो नोंथांमोना नैबे तथ्यखौ लांनानै नोंथांमोना रायजोनि गेजेराव फोरमायनानै होनो हागोन। मानोना जों जिथु सोंनायनि उद्देश्यआ बिसोमोन जे जायफोर हा गैयै, जायफोर हानि थाखाय एप्लाइ खालायदों बिथांमोननो हा होबाय होननानै बिथांमोना बुंदों। माने 2,59,874 सुबुंनो हा होबाय होनना बुंदों। बे गासै सोरनिबा नामाव थाखानायखौ बिथांमोना जास्ट अफिसियेलि मावनायखौनो बिथांमोना गावसोर पाट्टा होबाय होननानै बुंदों। बेफोर गासिबो नंखाय। दा नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिजिरबानो जाबाय। जोंनि मथे बा आंनि मथेबा बे बिथांमोना मावनो हायाखै आरो जों मोनसे कुइसन लाबोबावदोंमोन जे थांनाय बाराव जोंना बिथांमोना मोनसे खोथा बुंदोंमोन जे बिटिआर सुक्तिनि दफायाव होखानाय 6.3 क्लजनि मथे जायफोर माने एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालायनायनि खोथा बुंदोंमोन। दा बिनि गेजेराव जोङो प्रत्येक बिथांमोना जों मावबाय, जों मावदों होननानै बिथांमोना बुंबाय थायोमोन। नाथाय जों नुनो मोन्दों जे कुइसननि गेजेराव जोंनि मानगोनां अपोजिशननि लिडार देरहासार बसुमतारी बिथाङा सोंदोंमोन। बे सोंनायनि गेजेराव जों मोननो हादों बिथांमोना गासै एलपि स्कुल हिसाबै 513 आरो 88 एमइ स्कुल, 54 हाई स्कुल आरो 4 हायार सेकेन्डारि स्कुल बेबायदिनो गोबां माने 10टा डिग्री कलेज बिथांमोना अलरेडि प्रप'जेलसो हरदों। दासिमबो गनाय जायाखै। दिनै 4 बोसोर बारबाय। नंखायनो बिथांमोना प्रप'जेल हरनायखौनो बिथांमोना गावसोर मावनो हादों होननानै बुङो। नंखायनो बेहाय जों मिनिनो ओंखारदों आरो जोङो बेखौ माने बेबायदि जायोब्ला मोरै जागोन। रायजो राजाफ्रा बिजिरगोन बिथांमोना जे नंखाय खोथा बुंदों आरो बिथांमोना स्पष्टयै लिरनानै होदों। नै बे लिरनानै होदों 10टा कलेज जायफोर बिथांमोना प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै बुङोमोन दासिमबो बिथांमोननि सेलारिखौनो दिनै बिथांमोना होनो हायाखै। नंखायनो गासिबो नंखाय बाथ्रा बुंनानै दिनै बिथांमोना गावसोरनो मावनो हायै फोरमानखौ बिथांमोना होनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि गेजेराव जों मोनसे कुइसन लाबोबावदोंमोन जे बर्तमान बिथांमोना जि खोथाखौ बुंबाय थादों जे बिटिआर गभर्नमेन्टनि
बिटिआर गभर्नमेन्टनि थ्रुयै जायफोर सुक्ति मोनसे जानानै फैदोंमोन 2020 27 जानुवारियाव बे सुक्तिनि गेजेरजों थांनाय दिल्लीयाव 15 आरो 16 नभेम्बराव जिथु बड'लेण्ड महोत्सव जिथु बिथांमोना खुंहैदों बे खुंनायनि गेजेराव भारतनि प्रधानमन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांनि खुगानिफ्राय स्पष्ट मोनसे खोथाखौ जों नुनो मोन्दों जे बिटिआर सुक्तियाव होखानाय माखासे पेकेज 1500 कोटी थाखा बे 1500 कोटी थाखाखौ अलरेडि हरबाय होननानै बुंनायाव बिथांमोना जेरैबायदि आखाइ खबनानै बरायदोंमोन जोंबो सानदोंमोन जे 1500 कोटी थाखाखौ मोनबोमारबायब्ला बर्तमान जोंनि बिटिसि हालामाव बबे बबे जायगायाव मा खामानि मावदों जों बेखौ मोन्थिनो लुगैनानै जोंनिफ्राय कुइसन मोनसे लाबोनाय जादोंमोन बे कुइसननि गेजेराव जों नुनो मोन्दों दिनैसिमबो बिथांमोना खामानिखौ मावनो हायाखै दा बिनि गेजेराव जोंनो मोनसे होदों बिथांमोना जे माखासे एस्टिमेट माखासे प्रप'जल बे खोथाखौसो बिथांमोना जोंनो होनाय जादों बे स्पष्ट दिनैसिमबो बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायाखै माखासे टेन्डार प्रसेसआव दं माखासे डाबल जाबाय होनना दं एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जाबाय होनना बुंदों दिनैसिमबो थाइसेबो फैसाखौ जों फैनायखौ नुवाखै अब्ला इसां मिसा खोथा बुंनो हायो इसां नंखाय खोथा बुंनो हायो अब्ला जों बोरै फोथायनो हानो नंखायनो जों नुदों आरो बिदिनो गोबां जोंनि गेजेराव बिथांमोना नंखाय बाथ्रा होनानै जोंखौ बिदिनो मिसा खोथा बुंनानै बिथांमोना गावसिनि गभर्नमेन्टखौ साक्सेस जाबाय होननानै बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय जों बिनि गेजेराव नुनो मोन्दों जे बिथांमोना जे नंखाय खोथा बुंदों दिनैसिमबो बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ जों नुनो मोन्दों